Welcome to YouTube channel. This is my biggest channel. Please subscribe to this channel, like and press the bell icon. खुलुमबाय लोगोफोर जों दिनै फान्दाय फिल्मा माबोरै जादों नोंसोरना भइस डाबिंआव फैदो आरोना नायलांबाय था मोजां जागोन होननानै आसा खालामदों मानो होनोब्लाथाय जोंनिया फिसा मोनसे प्रडाक्सन होथ' बेहा माने गोबां रां गारनो हाया गोबां रां गारनो हानायबाथाय मोजां जायो जों खायसे जिनिसफोरखौ खोन्थिनो हायो नाथाय जोंनिया ओरैनो माने जास्ट सर्ट बर' फिल्मथ' बेनि थाखाय इसिबां माने फैसानिबो आंखाल जानायलाय एसे माने खायसे जिनिसफोरखौ जों खोन्थानो हायासै बेनि थाखाय नाटकफोरखौबो माने गामिनि लेभेलजोंसो लांनो लागा जायोथ' मानो होनबाथाय माने नलेज थाबाबो गामिनि लेभेलजों लांनो गोनां जायो ओमफ्राय जोंहा एक्टिं खालामनायनिबो बिदि फ्रिहाय गानो मानसि एसे मोननो गोब्राब जायो फैसा नङाब्ला जायखिजाया आं बेखिनिखौनो बुंबाय आरो बुंबावनि बेखिनिखौ बुंबाय माने र' ओमफ्राय प्रडाक्सननि नामा बबे प्रडाक्सनाव फैगोन प्रडाक्सननि नेमानो जाहैबाय ब्लकार बय माने सासे मानसिनि नामजों दोननाय जादों आरो मानो होनोब्लाथाय बिथाङानो प्रडिउसार नालाय बिथांनि नामजोंनो जोङो थि खालामनानै दोनबाय ओमफ्राय मोनसे आरो जोङो नायजाब बानायबावनो थाखाय आखायाव लादों माने दा लिरगासिनो आरोना नायजाबनि मुङा खोमसि जाहैगोन माने माने गामिनि हिसाबैब्ला जों ओमफ्राय दा फैबाय थानाय माबानि सावथुननि नामा मा जागोन इयो दा फैबाय थानाय सावथुननि नामा जाहैगोन खोमसि नङा नै दा बानायबाय थानाया जाहैबाय जोंनिया फान्दायमोन आरोना मुङा एगारनो लागाया ओमफ्राय जास्ट माने फार्स्ट पेराग्राफ फैनाय बेखौ माने खन्द' ओरैहाय जोंनिया जायखिजाया मोनथामसो जाहैनानै बियो माने फिल्म स्टाइलनि सिरियाल सिस्टेम थाङो माने फिल्म स्टाइलनि मानो होनबा खेबसेनो खोन्थिजोबनो हायाथ' बेनि थाखायनो ओमफ्राय नोंथांमोना दा जमा जानाय हिसाबै मा खालामनो फैदों इयाव जमा जानाया जोङो इडिटिं सोलिबाय दंथ' ओमफ्राय भइस सोनायनि दिनै थि खालामदों ओमफ्राय भइस थि खालामगोन आरो दिनै माने बेखिनियानो सल'खौ मोनबाय दे Hello, hah? Oncomke माबा जादों खिना दानो नागिरो दिंखिया भाजा mau jangan sini kau semua kina दानो माबा pada kau senang dulu 1 2 3 माबा lain tadi हेलो mana nih kak deh थांनाय फागुनाव मान्दार बिबार बारैनि दाया Zibi belum kan yang namanya dong. रोजे बियो बोथोरनिसो दायानि नङा Talia लाखाजोबदां जोंनि दंबावोहाय लाखादो morning bisa morning apa sih namanya karena ada apa gitu morning bisa morning itu dia jurusan dia Sebenarnya
Hanya begini minggir video. Ya. Ini. Oh, keren. Besan. Ini mana? Morning, bisa morning. Gimana sih?